मुरमेला गोजौ फरायसालिनि सामलाय आफाद आरो फोरोंगिरि बिथांमोना दिनै मोनसे बाखनायथाव हाबाफारि मावदों। बे फरायसालि दिनै जिहेतु फरायसा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिबाय बिथांमोन मा बुङो बे समाव? दिनै मुरमेला गोजौ फरायसालि सामलाय आफाद इंराजि 2022 मायथाइनि जायफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ मुरमेला गोजौ फरायसालि सामलाय आफाद आरो रिभिनिउ कमिटि आरो जथायै मुरमेला गोजौ फरायसालिनि जि स्टाफ जोङो जयै बरायदों आरो बे बरायनायाव सेथि नैथि थामथि जायफोरा सेथि मासि आवग्रिनो हादों बिथांमोननो जोङो मुरमेला गोजौ फरायसालि सामलाय आफादा बोसोरफ्रोमबो जोङो साइकेल होनाय जायो आरो बे लेखायैनो देग्लायबो मुरमेला गोजौ फरायसालिनिफ्राय 3 फरायसाया साइकेल मोननाय जादों। बै समाव जोंहा मोनसे रिजलिउसन दङमोन जे मुरमेला गोजौ फरायसालिनि जि रिजाल्ट बियो जोबोर गाज्रिमोन आरो बेखौ नोजोर बोनानै बै समनि जि कमिटिनि दैदेनगिरिफोरा सिनियर दैदेनगिरिफोरा मोनसे रिजलिउसन लानानै फैदोंमोन। बेयो जाबाय जायफोरा मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिसारनो हागोन बिथांमोनखौ कमिटिनिफ्राय सामलाय आफादनिफ्राय साइकेल गंफायै होनाय जागोन होननानै रिजलिउसन मोनसे दङमोन आरो बेखौनो जों दिनै बिथांमोननो जोङो साइकेल होनाय जादों। आरो आं बेयावनो बेखौनो खावलायनो नागिरदों जायफोरा दिनै मेट्रिक आनजादाव सेथि नैथि थामथि उथ्रिसारबाय आं बिथांमोनखौ आंनि कमिटिनिफ्राय आङो बिथांमोनखौ गाहाम हामग्लायनायखौ आङो जासिदों गोजौ फारसे जाहाथे बिथांमोना थांनो हायो आरो नैबे जि हाबाफारि फिसा मोनसे अनथोब बेयो जाबाय इनकारेज खालामनाय फरायसाफोरखौ फिसायानो जा गिदिरानो जा जायखिजाया मोनसे इनकारेज खालामनाय थुलुंगाखां होनाय बेयो जाहाथे इयुननि मोनसे मोजां लामाखौ बिथांमोना बुथुमनो हायो आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायबाय। बे समावहाय मुरमेला गोजौ फरायसालिनिफ्राय साबेसे फरायसाफोरा मेट्रिक आनजाद होदोंमोन आरो साबेसेया फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन मोननो हानाय? गासै 45 फरायसाया बेयाव मेट्रिक आनजादखौ लिरनाय जादोंमोन। बिनिनो 23 मोजां जादों। बिनि 3 सेथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो नैथियाव गासै 12 जना आवग्रिनो हादों आरो बाखिया थामथियाव आवग्रिनो हादों। जायफोरा उथ्रिलांबाय आरो जायफोरा उथ्रिलाङासै बिथांमोननि थाखाय माबाफोर बुंनांगौ दं? जायफोरा बे एग्जामाव उथ्रिलांबाय बिथांमोनखौ आङो खावलायदों जाहाथे बिथांमोना मोजां लामाखौ नैबेनिफ्रायनो जागायलाङो। मानो होनबा मेट्रिकआ जास्ट मोनसे देवना आरो बेनिफ्रायनो जोङो गावबा गावनि थांखिखौ सायख'नानै लांनो हायो आरो जायफोरा उथ्रियाखै आं बिथांमोनखौबो खावलायदों टाइम दङ आरो मोजाङै फराय बिथांमोनाबो जाहाथे दिनै जेनदों होननानै जुदि जनानै थायोब्ला जानाय नङा। आङो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जाहाथे जेननायखौ गोसोआव लायालासिनो जे फैबाय थानाय जि एग्जाम बेयाव जाहाथे फरायसालिनि सामलाय आफाद आरो नोंथांमोना फोरोंगिरि हिसाबै दिनै जायफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारबाय बिथांमोनखौ बरायदों बे समाव मा होननानै बे जोंनिनो बोसोरसे मानिनो आबाद मावनायनि मोनसे फिथाइ जोंनि जोबोद गोजोनथाव बे बरायनाय हाबाफारिखौ मोननो हानाया जोंनिनो खाफाल गोनां होननानै जों सानदों। बरायनो मोननानै गोजोननाय मोनदों। सासे गाहाय फोरोंगिरि हिसाबै बे मुरमेला गोजौ फरायसालिनि जिथु रिजाल्ट फिथाइ बे फिथाइया गोजोनथावना जादों ना मा जादों बे समाव माबाफोर बुंनांगौ? आं बेहाय बिबान लानाया आं गोदान हिसाबै सिगांनिफ्राय जाबोबाय थानाय रिजाल्टनिफ्राय एबार मोजांसिन जादों साबसिन जादों जिखिनि रिजाल्ट जाबोबाय थादों। कर'नाजों नारसेबजानाय गोबां ससियेल जेंनाफोरजों नारसेबजानायब्लाबो गथ'फोरा जथेस्थ' मोजां फिथाइ होदों होननानै आं फोथायदों। सासे फोरोंगिरि हिसाबै गाहाय फोरोंगिरि हिसाबै नोंथांनाव गासै दायित्वआनो थायो बिबान थायो। बे समावहाय बर' गथ'फोरनि जिथु फरायनायनि बिबां बे फरायनायनि बिबाङा खोब खमिलांदों बिथांमोनखौ मा होननानै खावलायहरनो नागिरदों दायो? फरायनायावहाय खोब माने खम जालांदों आरो गोसो होनाया खम जालांदों। बेबो जोंनि गार्जेनफोरखौसो आं बांसिन खावलायनो सानगोन। जोंनिया बर' बिमाफ्रा बांसिनानो जोंनिया गामि एरियायाव थायो। बांसिनानो जेनेबा जोंनि सरकारि स्कुलाव फरायनायफोरा बांसिनानो बारा गोरों बिमा बिफा नङा। बिसोरखौ जोथोन लानायाव एसे लेकिं होननानै आं सानो आरो आं गार्जेनफोरखौनो खावलायगोन बिथांमोना बर' बिजोङाव आरोबाव जाहाथे उथ्रिसारनो हायो बिथांमोना आरोबाव मदद होनो हायो होमबासो बिथांमोननि मददजोंसो फरायसालियाबो गथ'फोरखौ सिगाङाव दिहुनलांनायाव माने हेल्प मोनगोन मदद मोनगोन होननानै आं